रेंकिं एन्ड अर्डारिंनि मोनसे कनसेप्ट सोलोंनानै लानि बेनो जाबाय हमबाय मोनसे सारि दं नैबेहाय बे सारियाव माखासे मानसिफोर गसंनानै दङ बेनिनो मादाव हमबाय आं नैबेहाय ए आ गसंनानै दङ बे ए नि पजिशना आगसि जोबनायनिफ्राय एल पजिशनाव दङ आरो मा आगदा जोबनायनिफ्राय आर पजिशनाव दङ होनबा बे सारियाव बेसेबां मानसिफोरा गसंनानै दङ जों बेखौ दिहुननांगौब्ला बिनि फर्मुलाया जागोन मा T means मा टटेल बेसेबां गसंनानै दं L प्लास R माइनास 1 L आ जाबाय मा आगसि जोबनायनिफ्राय बेसेबां पजिशनाव R आ जाहैबाय मा आगदा जोबनायनिफ्राय बेसेबां पजिशनाव ओमफ्राय बेयाव माइनास 1 होदों बे माइनास 1 होनायनि जाहोनानो जाहैबाय मा बेहाय जों A खौ खननै सानदों आगसि जोबनायनिफ्राय खनसे आरो मा आगदा जोबनायनिफ्राय खननै सानबाय नालाय ओंखायनो खनसेखौ माइनास खालायनांगौ बे कनसेप्टखौ जोङो मोनसे सारि होनाय थायोबा ओमफ्राय बे सारियाव जिखुनु जाया सासे मानसिनि पजिशनखौ आगसि जोबनायनिफ्राय आरो आगदा जोबनायनिफ्राय होनाय थायोबा बे सारियाव जेसेबां मानसि दं जों बेखौ दिहुननो थाखाय बाहायनाय जायो होनबा बे कनसेप्टनि सायाव माबायदि कुइसन फैयो नायनानै लानि फै बे कुइसनाव मा होनदों गयारि is fifth from the left in माने गयारिया बेहाय मा 5 नाम्बार पजिशनाव दङ आगसि जोबनायनिफ्राय आरो मा 17 नाम्बार पजिशनाव दङ आगदा जोबनायनिफ्राय होनबा बे सारियाव बेसेबां मानसि दङ जों बेखौ दिहुननांगौ होनबा जोंना फर्मुलाया मामोन बेसेबां मानसि दिहुननांगौबा टटेला T is equal to L plus R minus 1 L माने मा आगसि जोबनायनिफ्राय बेसेबां मा गयारिया 5 नाम्बाराव दङ दाजाब R आ मा आगदा जोबनाया मा 17 माइनास 1 बा बेसेबां जागोन बेयो 7 5 21 फैगोन अपसन नाम्बार B आ कारेक्ट एन्सार मोनसे कुइसन लाबावनि बे सेम कनसेप्टखौनो जोङो दासो सारिखौ लानानै सानदोंमोन र'खौ लानानै बे सेम कनसेप्टखौनो मा टप टु बटम लानानैबो साननो हायो टप टु बटमावबो मा सेमानो कनसेप्टआ बेहाय मा फर्मुलाया मारै जागोन टटेल इज इक्वल टु मा टपनिफ्राय बेसेबां होनाय दं प्लास बटमनिफ्राय बेसेबां होनाय दं माइनास 1 बेबायदिल' खालामनांगौ माइनास 1 बे 1 सो दे माइनास 1 होनबा बे होनाय कुइसनाव मा होनाय दङ ब्रह्मआ 37 फ्रम दि टपनिफ्राय ब्रह्मआ 37 आरो मा बटमनिफ्राय G नाम्बाराव होनबा बेहाय बेसेबां मानसि दङ ना ओमफ्राय बे टप टु बटम बेहाय मा सापस होनबाय बेहाय ब्रह्म दं बियो मा टपनिफ्राय 37 आरो मा बटमनिफ्राय बेसेबां दङ बियो गाहायनिफ्राय बेसेबाङाव G आव बेनि खेथ्रआवबो खननै साननाय जादोंना गोजौनिफ्राय खनसे गाहायनिफ्राय खनसे बेनिखायनो बेनाबो माइनास 1 खालामनांगौ होनबा बेहाय मा टपनिफ्राय बेसेबां मा 37 प्लास बटम गाहायनिफ्राय ना G आव ओमफ्राय मा माइनास 1 होनबा बेसेबां जागोन बेयो 47 माइनास 1 46 बेनि एन्सारा मा अपसन बि 46 नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों।